खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं लाइमोनथिनि मोदै। खन्थाइखौ लिरदों पबित्र ब्रह्म आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। सना, आंखौ मा गोरोन्थि नुनानै बावलांखो? आंदि नोंखौ जोबोर अनोमोन, ना आंनि अननाया नोंनि थाखाय थोजासे नङामोन? सना, नोंनोथ' बुंदोंमोन अनलायनायनि गेजेरजोंसो आलो गोजोनै संसार जानो हायो होनना। नाथाय नों आंखौ मा गोरोन्थि साननानै नेवसिलांखो? बेनोमोन नामा सना नोंनि समाय लाना बुंनाया? नोंखौ माब्लाबाबो बावनो हाया होनना, नोंखौ मोनाबा जिउआव जुलिखौनो जाया होनना। बेनो नोंनि समाय लाफ्लाना बुंनाया हो सना? आं नोंखौ बुजिनाय गियान गोनां सानदोंमोन, नाथाय नों एसेबो बुजिनो रोङा। आंदि नोंखौ माब्लाबाबो बावनो सानाखैमोन, आंनिफ्राय नोंसो हरखाबनो बावनो सानबाय। बेनो नामा सना सानैजों अनलायनानै थानो साननाया? जुलिनि रादाय खानानै आंखौ दुखु होबाय जिउआव। नोंनि मुं थागोन सना आंनि बिखायाव अरायबो लाइमोनथिनि मोदै। आंनि गोरबो सोलेर हरखाबनो खामग्लिहोबाय नों सना। लाइमोनथिनि मोदै गहोबाय नों सना। मेगनाव मोदै रोथ' रोथ'। आंनि मा गोरोन्थिमोन बुं सना? नोंदि आंखौ नेवसिलांबाय हरखाबनो। आंनि गोरोन्थि जादोंमोनब्ला आं गोरोन्थि जानायखौ नेनानै थागोन सना खोनासंनो। दुखु होलांबाय सना आंनि जिउआव लाइमोनथिनि मोदै। आंनि जिउआव फैफिनदो सना अननानै। आंदि नोंखौ गोसोखांना हर सान मोदै बोहोयो। इसोरनि सेराव आं आरज गाबो, नोंखौ मोनफिनथों जिउआव आलो गोजोनै रायजो जानो, अनलायनानै थानो मोनफिनथों सना माइनाव। आंखौ नोंखौ नेनानै थागोन अरायबो होननानै फैफिनदो सना। आंनि गोरोन्थि जादोंमोनब्ला निमाहा बिबाय। नोंल' आंजों फैफिनदो जिउआव। बावनो हाया माब्लाबाबो सना माइनाव। थालांगोन आंनि जिउआव लाइमोनथिनि मोदै, नों आंजों फैयाब्ला। बेनो आंनि थार गोसो गोरबोजों मोजां मोननाय लाइमोनथिनि मोदै। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।